Good evening everyone, welcome back again. फिन खेबसे आङो RCK नि सायावहाय भिडिअ लानानै फैफिनबावदों लोगोफोर। नोंथांमोना नायलांनो हागोन आरो बेनि सिगां आङो बुंनो सानदों YBY ना YBY आरो FKB बे एप्लिकेशनाहाय जोंनो उइथड्रलनि गोबां प्रब्लेम दिन्थिगासिनो आरो बेबायदिनो फैसाफ्रा दासिमबो हाबफैयाखै। साननै सानथाम सानब्रै सानबा बेबायदि जाबाय FKB आबो आरो YBY आवबो बेबायदिनो गोबांथार पेन्डिं दंबो जानांगौ। प्रब्लेम नुनो मोनगासिनो मा जागोन दा बेखौ जेबो बुंनो हाया। गोबां कमेन्ट्स खालामबाय आरो गोबां स्क्रिनशट खालामनानै हरबाय थेवबो माने कास्टमार सार्भिसा रिप्लाइ खालामाखै, जेबो रिप्लाइ हरा आरो बेबायदिनो सोरनाबा वालेटावहाय फैसाया बेबायदिनो उइथड्र खालामनाया रिफान्डेड जाफैफिनदों नैबे YBY ना जोङो बेबायदि गोबां मिथिनो मोनदों आरो माखासे मानिया बेंक पेन्डिं बेबायदि जाबाय थादों। गोबां प्रब्लेम आरो बेसे गोबाव थागोन बेखौ मिथिला मा जायो। लोगोफोर आङो दिनैहाय नैबे RCK नि सायावहाय गोदानैहाय भिडिअखौ लानानै फैफिनबावदों। जायफ्रा लस रिकभारि खालामनो सानदों थाबैनो RCK आव दाबायनो हागोन। जोङो बेनिफ्राय उइथड्रबो खालामनो हागासिनो। आङो हाबफैबाय एप्लिकेशनावहाय बर्तमान प्रब्लेम्सखौ जेबो नुनो मोनाखै, नाथाय रिसार्चफोरावहाय एसे माब्लाबा बेबायदिनो प्रब्लेम देखायो दसे, किन्तु ट्राइ खालामोबा जायो आरोना डिप'जिटाहाय। जियानो हक लोगोफोर RCK खौ इनस्टल खालामनो हागोन जायफोरा गोसो जानाय आरो इच्छा थानायफोरा। गोदान समावनो खामानि होयो आरो एसे बोराय जाबाथाय आरो बेफोर एप्लिकेशना खामानि होआ आरो थाबाय थाखाया, बयबो मिथिखानाय। सार्भिस सेन्टाराबो बेवहाय दा बर्तमान गोदानखाय बेबायदि रिप्लाइ खालामगासिनो दङ आरो बेबो बांद्राय गोजाम जायोब्ला उनावहाय रिप्लाइ खालामनाय नङा। बेबो लासैनो मास मोनसे जानो थांगासिनो दं, दासिमबो जायाखै। नाथाय बेवहाय उइथड्रलनि जेबो प्रब्लेम गैया। बेबायदिनो 12थानि उनावहाय फैसाया अलरेडि हाबफैखायो आरोना। जोबोद मोजां एप्लिकेशन बर्तमान मार्केटाव सोलिगासिनो दङ आरो बेबो सोलिबाय थागोन अराय समनि थाखाय बे नङा। बेफोरबायदि एप्लिकेशना बांद्राय गोबाव सोलिया आरो जोङो गोदान समावनो इनभेस्ट खालामनो हायो आरो जोङो फारसेथिं लस जादोंबा जोङो फारसेथिं रिकभारि खालामनो हायो ना। बिदिब्ला लोगोफोर आङो एसे दिन्थिनो लादों। बेवहाय जोंहा रिसार्च अपसन दं, उइथड्र दं, एप्स दं, शेयार दं आरो सार्भिस दं। बेबायदिनो गाहायाव दङ हम आरो सिगनेल आरो टीम, बेबायदिनो वालेट। लोगोफोर आङो दिनैहाय एसे माने उइथड्र खालामदोंमोन। बे उइथड्रनि प्रुफखौबो आङो दिन्थिनो थाखाय लादों। फुंनि समावनो बेबायदि उइथड्र खालामनाय जादोंमोन आरोना। उइथड्र अपसनाव थांबाय, जोङो बेवहाय एमाउन्टखौ होबाय, एमाउन्टखौ बेवहाय होनानै जोङो साबमिट खालामनानै होयोब्लानो उइथड्र जायो आरो जोङो बेबायदिनो बेंक एकाउन्टखौ बेवहाय फार्स्टआवनो एड खालामनानै लानांगोन। बेनि उनावहाय जोङो उइथड्र खालामनांगोन आरोना। बिराद मोजां उइथड्र जागासिनो। बिदिब्ला आङो एसे दिन्थिलांनि। दिनैनि उइथड्रला बेनोमोन लोगोफोरनि 6 तारिख। जोङो नुनो मोनखादों 08/24 बेवहाय माने बेबायदि 5000 उइथड्र खालामनाय जादोंमोन आरो 5000 उइथड्र खालामोब्ला बेवहाय 1000खौ दानबाय आरो दाननानै 4000खौ बेवहाय ट्रेन्सफार खालामहरबाय आरोना। 06/08/2024 बिराद मोजां। पेन्डिं बेबायदि जाथ'वाखै बर्तमान। उनाव मा जायो बेखौ रावबो जेबो बुंनो हाया दे लोगोफोर। बेफोर एप्लिकेशना बांद्राय गोबाव थाबाय थाया आरो गेलेनायनि सिगांनो बेखौ सानखानांगौ
थ' जायफ्रा इनभेस्ट खालामनो हायो बिसोरसो बेखौ गेलेनो हागोन आरो डाउट थानायफोरा हानाय नङा, खारन बेयो थाबाय थानाय एप्लिकेसन नङा आरो जर जुलुम बेवहाय जइन जानो गोनां जेबो गैया। थ' लोगोफोर आङो बेखौनो दिन्थिबाय। RCK आवहाय जेबो बेबायदि प्रब्लेम गैया बर्थमान। थ' बेबो जागोन, जाया नङा, गासैबो खारजोबखागोन आरो बिसोरो माने स्केम खालामखायो। थ' बेबायदिनो आरो जायफ्रा इच्छा थानाय थ' गियालाबानो गेलेनो सानदोंब्ला गेलेनो हागोन आरोना। थ' आङो दिनैहाय उइथड्र खालामबाय 4000 बेबायदि हाबफैबाय आरोना 5000 उइथड्र खालामनायावहाय। थ' लोगोफोर बर्थमान सोलिगासिनो दङ, खिन्थु अराय समनि थाखाय सोलिगोन आङो दिनै बेखौ बुंनो हाया आरो थाबाय थाखायाबो। थ' बिदिब्ला लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। जोंहा बेबायदिनो माखासे एप्लिकेसन्सफोराहाय ना गोबां पेन्डिंआ सोलिगासिनो। थ' मा बुंनो आरो बिनि सायाव जेबो बुंनो हाया। आंनियाबो FKBआ बेबायदिनो गोबां दिन जाबाय, 3 सानब्रै जाबाय, दासिमबो हाबफैयाखै फैसाया आरो उइथड्रबो जायाखै। थ' बेखायनो आङो अलरेडि स्केम जाबाय बेखौ आङो सानदों। हाबफैयोब्ला हाबफैसिगोन आरो बियो हाबाब्ला हाबनाय नंला आरोना। थ' बेखिनियानोमोन लोगोफोर। कमेन्ट्स खालामनो हागोन। आङो भिडिअखौ बेखिनिखौनो लानानै फैदोंमोन। गोजोन्थों।